हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। नै दायो आङो जोंहानि न' खाथियावनो न'आवनो जोंहानि आरो बेवहाय मोनसे चाइनिज मागुर फिग्रा जायगा बानायनानै दोनदोंमोन। दा बे चाइनिज मागुरा देरखोना माखो बेखौ बोखांनो नागिरदों आरो बोखांनानै मोनोबा जासिगोन आरो। दा दैज्लाङावनो हगारो नालाय बैसाग मासावनो बे बेसेबां गिदिर देरखो दाहालागै देरनांसिगौ। सेरसे जायाबाबो एसे आधा केजिनि बारा जासिगोन बियो। सेरसेनि खाथियावनो थांजोबसिगोन। दा बियो बेसे गिदिर गिदिर देरखो नोंथांमोननो देखायनोसै आङो। बोखांसै आरो बोखांनानै दा मोनायाव गोगोम जानोसै। नायलांबाय थादो नाया दंना गैया बेसेबां देरखो नोंथांमोना नुनो मोनगोन नै दसेनि उनावनो। नै मासे दंबावो मासे हाइब्रिद मागुर। चाइनिज मागुर हगारदों बे फुख्रियाव। ओइलाय हाब बाज्रुमहैदां गिदिरथारमोन। सुनाय नायनोसै दाना बेसेबां गिलिर जायो माबा बेसेबां अजन जायो। बेसेबां जाखो 800 ग्रामल' जाबाय नै सेरसे जायासै एसे खम जाबाय। बेनि देरसिन गनथिं थिं लानालै 400 ग्राम। नै दंबावो आरोबाव नै बे जायगायावनो हगारदों। नै बेवहाय हाइब्रिद मागुर हगारदोंमोन। हाइब्रिद मागुरखौ दा बोखांबाय। दा बोखांजोब्बाय नै जानोसै। आरो मासे मोनबावबाय। ओइ आदा गलांसै हनै मोजां हम। ना हमग्रायाबो आसलसो आदासो रोंगौथ' साला। दे आदा ओरै देखेवलाय खेबसे। नै ना हमग्राया आसला बेनो। हाब नों हमनाय नामा? ना हमग्राया बेनो। नै आरो मोनबावबाय मासे। गारगारथो नागिरदों मेरलाथार नै। दे गलांसै। बिराद बुरजा मोनखाबाय हाइब्रिद मागुरा। चाइनिज मागुरा जा बुरजा मोनखाबाय। नै र' मासे मोनबावबाय र' नायनि। बेबो गिदिरसाबानो। नै लांफैद'। नै बेवहायनो फिसिदोंमोन चाइनिज मागुरखौ। जा बुरजा मोनखाबाय दैखौ एसे सारगारनांबाय आरो।
बेयावबो दं नै बेयावबो दङ बेना एसे फिसा फिसा नै बिबा हलाय गिदिर गिदिरथार गाबजोब्बाय एम्बु गाबनाय बायदि गेब गेब गाब गाब होलायदों गोसोम गोसोम जाबायलै गोसोम गोसोम बिसोर ना जागोनहाय सेवनो बुरजा जाजोबनो हाया नालाय फुख्रियाव एसे हगारनानै दोनसै एफा बुरजा जाजोबनो हाया ओंखायनो हगारफिननो नागिरबाय खावसेखौ बे गिदिर गिदिरखौ माब्रैसो माबासो जानोसै आरो बे लाबजेजोंनो बोखांदोंमोन 800 ग्राम देरसिना बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय